Hello, good morning. Jadi yang menjelaskan kita kasih kubur yang terbaik. So, jadi yang Durand kebau. Misalnya kita dapat kita selamat dengan betul finally jadi kami kabar dari 5 August sampai jadi kita coba di level di level masa kai. Dan ini juga mama bisa jalan mama di lantai yang terus di kayaknya hari kita teman-teman. Tapi terus lanjut. Hai लोगोफोर गुड मर्निं दिनै आं मोनसे गोदान भिडिअ गासैखौ बरायफिननाय थालायबाय थ' लोगोफोर जों दाख्लैनिफ्रायनो दुरान्ड कापनि थाखाय प्रेक्टिस होबाय थादोंमोन ना दिनैजों जोङो दिनानो जाबाय आरोना दिनैहाय सानसे लाबावनानै ओमफ्राय दिनैहाय 5 आगस्ट दा दिनैहाय दुरान्ड कापआ जागायजेनसिगोन नालाय जोङो देलायबाय नै रेडि मोसाहैनो थाखाय दा दिनैनि ब्लगआ माबायदि जायो लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम जाखिनि लानो हायो आं बेखौ देखायनानै होगोन थ' ओरैबायदि गोसोम जाजोब्बाय लोगोफोर सान्दुङाव प्रेक्टिस खालाम जाथायला आरोना माइ गायबा बिदि गोसोमानो जाबावनाय नङामोन खोमा जाजोब्बाय नै गावदां बिबार थुनानै लोगोफोर जों दायो सायाव ओंखारबाय लोगोफोर जोंनि गारि खारबाय लोगोफोर नै Friend is jam. ओंखारफैबाय नै थांनोसै सायाव थांनोसै नै फैगासिनो जों लोगोफोर साइ सिङाव हाबैनो थाखाय गारिखौ नैबेयाव पार्किं खालामनांगौ सिङाव सोनो मोनला दिनै थाबाय दिनै ओरैबायदि मोजां नुहुरबायना बिबारखौ आयौ सान्दुं बिराद सान्दुं थाबायगासिनो नै जोंना हिर'फ्रा उनाव खानायनि बिबारखौ ओरै थागासिनो आथिं थाबासो जि गावदां बिबार थुनाय सिखिरियाना बिबार हरसे न'नानै बाफैखांबावबायसो दहाय बिदै सोबनो थाखाय बबाय लोगोफोरनि जों सौफैबाय लोगोफोर सायाव नै बहुत खास है युवाओं के लिए ये देश सेवा का अवसर सौफैबाय लोगोफोर जोङो दायो आयौ सान्दुङा बिराद सान्दुं नै लोगोफोर एकदम हाबखावलाबायना मोनबाय खावजोब्बाय नै लोगोफोर मानसिफ्रा बुंजोब्बाय आरोना नै ओरैबायदि मानसि फैगासिनो दंबावो जोंना नैबे जायगायाव मानसियानो मानसि लोगोफोर आयौ Well, till then, I'd like to ask DJ Sagar to dedicate a song. जोंनि जायगायावसो फैजोब्बाय ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन के Please give you round of applause.
applause for Team Rajasthan United FC. खेलाया स्टार्ट जासिगोन लोगोफोर नै बे गोमोआ खेलाया जासिगोनानो लोगोफोर नै खेलाया जाबाय नै लोगोफोर खेला जाबाय थांफिनगासिनो लोगोफोर जोङो नै थफ्ला थफ्लि लानानै न'आव थांफिनबाय न'आव थांफिनबाय माने न'आव थांगासिनो दङ थफ्ला थफ्लि लानानै नै